हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बे भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै जानो हागौ नोंथांमोना एसेब्लाबो हमदां मोनखाबाय आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। लोगोफोर, बेनो जादों एनबि फिल्म प्रडाक्शन बेनारजों गोदानै दिहुनजानाय बे बोसोरनिनो फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुन आरोना। बे सावथुननि बागैनो नोंथांमोननो एसे फोरमायनानै होनो सानदों। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, बे सावथुननि मुङानो जादों डुप्लिकेट पुलिस। बे सावथुनाव गोबां मुंदांखा एक्टर एक्ट्रेसफोर नुनो मोनगोन, जेरै मस्ट कमेडियान थिपु नार्जारी, मस्क' एबा साम' आरो जस। बेनिफ्राय मेइन भिलेनाव दङ मुंदांखा फावखुंगुर बिथां राजारश्री बसुमतारी। बे सावथुनावनो गाहाय फावखुंगुर हिसाबै दङ बिथां मुंदांखा फावखुंगुर सुबर्ना बसुमतारी। लोगोसेनो फावखुंग्रि हिसाबै दङ आलारि बसुमतारी आरो प्रेमिका बिथांमोनहा। बे सावथुननि स्ट'रि आरो स्क्रिप्टखौ लिरदों, लोगोसेनो डाइरेक्टरानो जादों सुबर्ना बसुमतारी। बे सावथुननि प्रडिउसारानो जादों लोगोफोर निजम बसुमतारी। लोगोफोर, बे सावथुनखौ बे बोसोरनिनो सेप्तेम्बर दानावनो रिलिज खालामनो थांगासिनो दङ। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना नायनो गोसो गुदुं बयबो नायनो थाखाय नेनानै थाखादो। बेजों लोगोसेनो बे भिडिअनि आपडेटखौबो बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।